हेल' हेल' आदा ओइ माने आं मैया कल खालामगोन होनना बुंनाया खालामदोंमोन ना दे बुं माने आदा नोंनि समखौ आं हगारनायाव माबाफोर गाज्रि मोनदों नामा होननानै सोंनो नागिरदोंमोन आरो आं मोना मानोसो मोनगोन माने फुल मालायफोरा हगाराबानो जाबाय फुल हगारबा मानसिफ्रा माबानो ना ससे हगारना होदों आरोना जेबो नङा आंहा मोजांसो मोनदों आंहा पाब्लिक सिटि जायो औ हायोबा आंनि लिंकखौ होना दोननांगोन नोंसोरो जागोन दे आदा आङो ओमफ्राय एसे खोथा सावरायलायनोसै ना आदाजों दे बुं आदाया बबेनिमोनथाय आं रङियानि नैबे रङिया नोंनिया बबेयाव दङ आंना उदालगुरि ओमफ्राय दा मा खालामना दोननो आं ओरैनो दङ न'आवनो दे नाजाबाय था माबाफोर खालामनो माने आंनि माबाया ओरैबायदि आरोना माने गोदान गोदानफोरखौ फैयोब्ला आरोना आं माबा होयो बिदिनो आदसा ओरैनो फट' होनांगौ होयो आरोना भिडिअ होआबाबो ओमफ्राय आदाया मेथाइ रोजाबथ'वाखै नामा दासान्दि गोदान आरोबाव गोदान आं थारमाने बोसोराव मोननैल' खनखायो आङो ओमफ्राय माबा स्टेज प्रग्रामफोर गाया नामा आदाया दालाय गायो दासान्दि बैसागोनि मैयाबोल'सो गाना फैदो नोंसोरनि आं कल खालामनाय आं नों जे मैया मेसेज हरबा आं खबर सुदोंमोन मैया बबाव ओइ बरपेटा गाबोनबो थांगोन नोंसोरनि खाथि टंला नङा आंखि गरेस्वर गरेस्वर बेयाव थांगोन आं समफोरबो दङ नामाथाय आदाना चेनेलाथ' मनिटाइज जाबाय खोमा जाबाय आंना जाबाय ओरैनो मान्थलि मोनबाय थायो खोमा पेमेन्ट मान्थलि आङो भिडिअ हगाराना आं ब्लगबो खालामा ओरैनो टटेल आङो 45 फैसा दिहुनबाय आरो आं खैबारसो मोनखोथाय नों खेबथाम ना खेबब्रै मोनबायलै आङो एसे एमाउन्ट आरो आदानिखौ माथो बाराखौ नुथारा माथो स्टेज प्रग्रामनि भिडिअ हगारनाय नोंनि चेनेलाव आं हगारानाखा मालायफोरासो हगारोना हगाराबा गैया आरो आंखौ सिनायबा सोरबा लांगोन नङाबा गैला आं एसां ससियेल मिडियायाव फैया फैखाया आङो स्टेज प्रग्रामनि बारा नुबाङा होआनाखा आङो जेनेबा आरो नङा आं जेनेबा गुबुननि मेथाइ खनखाया नालाय आंनि मेथाइफोरखौनो खनो आङो आरो आंबो होआ आरो बाददे खोनाखानाय मेथाइ मा होननानै गावनिखौसो रोजाबखायो आरोना गावनिल' खनो आं जेनेबा लास्टआव काटसिट मोनफा मोननैल' खननाय थाङो मालायनि आदाना देग्लाय बैसागुआव बेसेसो माबा जाखो स्टेज प्रग्राम गानो मा होनदों बेसेसो जाखो होनदों बैसागुआव स्टेज प्रग्राम गाननाया होनदों बे बोसोराव बे बोसोराव देग्लाय मोननै ओंखारदों नामा आदाना गान गोदाना गान गोदाना मोननै ओंखारदों ओरैनो मोनसे ओरैनो अर्डिनारि मोनसे बानायदों मोनथाम ओंखारदों आरो फागुन होननाया 4 जाबायना 4 आरो फैगोन बोसोराव 5 ओंखारलायसिगोन नामा 5 ओंखारनो जोंनिफ्राय स्टप दोनसिगोन खालामनो स्टप दखानाथ' बहुत हाइलाइट आजिखालि बहुत स्टेज प्रग्राम खालायो खालामबाय थायो दा बियो आं समय होनायालै एसेबां ओमफ्राय आदाया माबाफोर मावबावो खोमा आं जब मावना जब खालामैखायनो बारा आं टाइम होआ बेयाव जेनेबा जोंनि कालसाराव बारा थिखियाना आरो रेट होआ बाजेट होआ बेनिखायनो प्रग्राम खालामा आं दा बाजेटआव थांनो बायो जेनेबा टाइमबो पास जायो दामनाय माबाफोरावनो थांजोबो ना ने गारि माबा भाराफोरावनो बिनिखायनो आङो बारा प्रग्राम खालामा आरो बाहाय मोजां बाजेट मोनबा खालामो बाजेट गैयाबा खालामा ओमफ्राय आदाना बेसेसो गान जाखो दासान्दि दिहुननायालाय 250सो जाबाय जां दे आंनिया आगोलनि दे आरोना आगोलनिखौ बेसेनिफ्राय दिहुननायबा बेसे आं 2007निफ्रायनो खनबोनाय खोनादों आगोलावबो बोराय गानफोरखौबो मोजां खोनायोमोन ना आदामोननिखौ बेनोसो जेनेबा जों बिदिनो रल मडेल जालांबाय आरो जों दा हानाय माने खनसिगोन हायाबा थासिगोन ओमफ्राय आदाया मेरिड जाबाय नामा मेरिड जाबाय आङो बोसोरनै जाबाय मेरिड जानाया दे होमबालाय ना दे मालाबा रायलायफिनसिगोन ना मोजाङै